Good morning. Godan bosoरनि first video फुरा दुगैखांबाय आङो एकदमबारे गोदान बोसोरनि फ्रेश ओमफ्राय ओंखाम संनोसै सब खामानि मावखांजोबबाय जि सुस्रांबाय आरिबाय न' साफा खालामबाय फुरा दिनैहाय एकदम सब गोदान खालामजोबगोन होननानै ओमफ्राय साथि सावखांनानै न' आरि सुस्रांनानै ओमफ्राय न'आ सुबाबो जोंना दाउखि दाउला जाजोबोहाय ओमफ्राय नै बाबुखौबो थुखैदों इथिंजाय साथि सावखांबाय आउ जोंना दिनै निउ इयारनि लाफा बयल जागोन ओमफ्राय र' खोन्थानि बाबुखौबो थुखैबाय बाबुखौबो दिनै थुखैनोसै होननानै दाख्लै ओरैनो दै गुदुंजोंहाय फुस्रुनानै होदोंमोन आरो मोदोमखौ खिन्थु गोदान बोसोर नालाय निउ इयारखाय थुखैथारनोसै होननानै खर' सर' लोबनानै होबाय स्पेसियेल मा दङ नायदो खुमब्रा जोसा खुमब्रा इयो गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय आङो ओमफ्राय आलु गोरलै होबाय ओमफ्राय आइया ओंखाम जाननानै होनोसै इथिंजाय जोसा खुमब्राजों हांसो संगोन खदाय लान्सि नुखागोन इखौ गोजां बोथोरानो जा गोलोम बोथोरानो जा बुवा थांदों दुगैनो बिमाय सासेजों आरो ओमफ्राय रानिया थांदों गणेश मा मन्दिरमोनलाय हनुमान मन्दिरावहाय आङो फार्स्टआवनो खुमब्राखौ नैबेहाय जानगोन अदाबाव आरो ना जिरायफै थाव आरि फुननानै होफैनांसिगोन हेपि निउ इयार अल अफ इउ हा ओइलाय लायबायथ' मानसिखौ खर' सर' लोमनानै नै इफोरो रानहांजोब्बाय नै जरायाव एसे खस्थ' सानाया गैलानो खिन्थु माबाबाय आरो गोजां जोब्बाय ओमफ्राय नैफोरो पुरा हामजोब्बाय आरो माथो नै मुलि होआखैथ' साल्ला ओमफ्राय हान्थुआ एसे माबादो आरो दोरोददों ओमफ्राय खर'आव दङ ने खर'खौ नायनोबो नोंनि इमान गोजौ मानसियानो नैहाय दङ दोला होबाय थायो खेवना माबा लाबाय थायो मानसियानो बोरैबाथार एकदमबारे नै दा खुख्लाबनानै लालायबाय आरो इयो नोङो इमान लेथ्रा इनि माबाखौ दिरुंखौ बख'ना लाबाय नायलाय गलाङो ना इखौ खुरख्ल'ना लाबाय थायो इखौ मुलिखौ होनांसिगोन गोजा रेड कालारनिखौ आबो ना फैनो जानोसै खामानिफोरखौ मावनोसै टाइमाबो बहुद जाबाय ओंखाम उखैबाय हरावबो माने पार्टि खालामनानै जोङो न'नि गोजानो ओंखामखौनो जानाय जायाखै बाबुखौ थुखैस्रा दा बाबुखौ सोंनो लायगोन दे नोंसोरो बाबुआ जोंहानि काजिन ब्रादार आरो आइनि फंबाइनि फिसाला माने बिस्रा न'आव रावबो गैयाना बिदा सासे दङ ओमफ्राय बिबाजैयाबो माबा मोनबाय माने उन्दै मोनबाय आरो ना दाख्लैनो इखौ जेथिया रिलिज खालामखांनानै जाहोनाव लाबोदों होमबाना हस्पिटालाव एडमिट जादों आरो न'आवथ' रावबो गैया नालाय बिमाबोथ' गैया बिमायाबो खारबाय सिगाङावनो खारनाय ओमफ्राय मामायाबो थैबाय न'आव माने रावबोआनो गैला ओमफ्राय दा जाहोनाव दोनफैदों आरो होजोंहाय रावबो माबानाय गैया नालाय बेनिखायनो आरो ओमफ्राय जों आरो मा जरुरत टाइमाव जुदि गावनि निजा न'नि मानसिफोरा गारनानै दोनोबा बिदिथ' जायाना ओंखायनोथ' जोंहानावनो लाबोनानै बेखौ माबा खालामबाय आरो माने मानसिया एसे माबायदि जाबाय मिथिगोना एसे माबा जादोंमोन फिसा माबा जों दा खोन्थाथ'वाखै बेनि जेनेबा मानसिया एसे उन्दै टाइपनि जाजोब्बाय आरो किसुमान बुस्थुआ बेनि माइन्डनिफ्राय डिलेट जालांजोब्बाय आरो बिदि जानानै दङ ओमफ्राय दा बहुद नर्मेलाव हामबाय आरो ओरैबायदि ट्रिट खालामो बाबायाथ' पुरा लोगो बायदि थायो दिनै थुखैना होदों जों माने कमप्लिटलि माने नर्मेलाव लाबोनो ट्राइ खालामगासिनो दं आरो ना ओमफ्राय चेकआप दङ समबाराव चेकआपाव लांबाथाय एसे रायलायनांसिगोन डक्टरजोंहाय माने फार्स्टआवनो हुस गैयामोन नालाय ओमफ्राय एसे इदि माबायाव लाबोनाय जादोंमोन नालाय बेखौ मिथिथ'वामोन जेनेबा बेयो बावजोब्बाय गासिबो खोथाफोरखौ नामखौ माने गोसोआव गैया बेयो ओमफ्राय दा एसे एनै फैगासिनो आरो नामाबो फैबाय ओमफ्राय गाव गुवाहाटीयाव नङा बेखौबो मिथिबाय गाव सिगां बाइक सलायोमोन बेखौबो मिथिबाय बाइक दङ बेना गंसे बेखौबो मिथिबाय आरो नङाबा सिगाङो कमप्लिटलि बावलांजोबदोंमोन आरो न'आव बेहाय जाहानिखौ मिथिगौ खिन्थु मानसिफोरखौ मिथिगौ दे आंखौ सिनाय हादों आरो क्ल'जमोन ना जोंजोंहाय ओमफ्राय बिमानैखौ सिनाय हायो जेनेबा रिलेटिभसानो रावबो गैखाया बाबा आइजों ओमफ्राय उनावहाय आइनि बिदा सानै ओमफ्राय बेयो उन्दैनि आरो बेयो जोङो जमानो देरनाय दे आं गुवाहाटीयावसो थाखायोमोन नालाय जमानो देरनाय जोङो ओमफ्राय आमाइ गिदिराथ' माबा गैया नालाय फिसा गैया नालाय जमा बिसोरखौनो माबायोमोन आरो फिसियोमोन बिदि आरो ओमफ्राय दा उफाय गैया माथो खालामनो बिदि जाबाय जेथिया जोंबोथ' गारनानै दोननो हायाना गावनि निजा न'खरनि मानसिया अगर ज़रूरत की टाइम अपने अपनों का काम नहीं आया तो वो अपना ही किस काम का बिदि जाहैबाय आरो होमबाबो दा नर्मेलाव फैबाय फार्स्टआवनो ओरैबायदि नाङोमोन आयौ गथ'आ माबायदि जा बिराद बोरैबा मोनोमोन आरो ओमफ्राय दा
पुरा स्ट्रं जानानै नर्मेलाव लाबोनो ट्राइ खालामगासिनो आरो जोङो बहुद फैबाय दे चेन्ज फैबाय पुरा सिगांथ' ओरैजाय मा दं मा गैया जोंहानि न'खौबो सिनो हायामोन बियो ओमफ्राय दसेनो खोथाफोरखौ बावजोबोमोन आरो दा जि जादोंना ओमफ्राय दसे उनाव सोंफिन बेखौनो बावजोबोमोन बियो माने सिनेमायावसो नुयोमोन आं जायो होननानै मिथियामोन दे खिन्थु जेथिया न'आव जाबाय दा बाबुआनो बेहायसो फोथायबाय आरो आङो सिनेमायाव देखायनाया खसाके जामारो बिदि होननानै नङाबा आङो है बिदिबो जायोना बिदि सानदोंमोन आं माबायदि बावजोबोलाय बेखौलाय होननानै दा संग्रोनोसै बिदिनो विश खालामबानो जाबाय बाबुखौ जाहाथे बाबुआ थाबनो हामो ओमफ्राय जोंबो जाहाथे स्ट्रं जानानै बेखौ नर्मेलाव लाबोनो हायो बेखौ जोंखौ विश खालामबानो जाबाय रावबो नेगेटिभ कमेन्ट्स हरनाङा दे अननानै साहस होबानो जाबाय जोंखौबो बाबुखौबो जाहाथे मेन्टेलि स्ट्रं जानो हायो गासिबो गोसोआव फैफिनो थाब थाब रिकभारि जायो जाहाथे अके स' स्टार्ट खालामनोसै आं होननानै होबाय आङो नै पियासखौ एसे बुरजा होना लागोन आइया लाफा सायगासिनो बाबायाबो दुगैखांबाय मा खालामनायदों थावखौ एसे बुरजा होना होबाय आङो मासे हांसो बेदरा दिनै बारा जावाखैहाय हांसो बेदरा लाफा नै न'नि लाफा सायगासिनो बेहा एकदम बेदर जाबा हराव ओमफ्राय अखानायैबाथाय लाफा जानो लुबैथारो आरो नै बिथांनि गानग्राया आन्थु जरानिया ओइ नै रिलि जाबाय हरथ'लाय आरो दाहाय आरो माफ्ला गानना सानजों आरो थाबायना साफैगोन दा दोनथ'बाय आंबो ना निउ इयारनिलै जोंनिया आइराय खोबना दोनदों हांसो बेदर मोजां नैबे सपारि जोंहा नै गाराय जाबोदोनो हाइलाब जादोनो दुगैनो थांनानै नै हाइलाब जानाय बा अबे हाग्रायावलाय मानो थांनाय नोंलाय बैबो जाना बिराद एक्टिं रोंग्रा जाबायहाय खोमा गेसाव जाबाय गुलुआ गेसाव जादों ना नों खोमा बिमायजों दुगैनो थांफादोंमोन नै हा हरलिक्स बोरो लाबोदो माबाया आंनो खुमब्राखौ होना होबाय आं दोनै आङो सनाया आंना बिदि जि जानो लुबैदों जानि माबा देनि र' आइ देनो ना माबाखौ बानलु आरो दुन्दिया देनानै जानि र' जि जानो लुबैदों बोग्रि खुमब्राखौ होना होबाय आङो आयौ नै खुमब्रा जोसा खुमब्रा बे गुवाहाटीनिफ्राय लाबोदोंमोन आङो थाइनै लाबोदो थाइसे दंबावो मोदोमथाराखैहाय नंगौ दहायो मोदोमदोंमोन एसे ओरैलाय मोदोमदो दा दसे थानानै मोदोमगोन थ' गारजोब्बाय आं दोनबाबो थाया आगोलाव थायाखै थाइसे नामाल' थायदोंमोन दुन्दिया होबाय मोनबाय नै आंना हांसोआ गोथाव जानाय मोनखाबाय आंनि कालारिं कालारफुल एसे साखिनायनोसै आं नैहाय संख्रि नांगोना नाङाखै दाख्लैनिया गुलुनि बार्थडेआव संनाया जि संख्रि गोबाब जादोंमोन आं बारा गोबाब मोनाखै दसे जानोसै आं बेदरखौनो जाबाय मोनबाय बोसोर गोदाननि स्राय जानोसै बेहा आरो बिखा नागिरथिंगासिनो बयनावबो गुलुआनो ओंखामाबो नै बिना इसेल'थार ओमफ्राय आसार नै दाख्लै गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय गार' हिन्जावनि बैथिंजाय बाबुनोबो होबाय ओमफ्राय नै हांसो बेदरा नै ओमफ्राय आइया ओइथिंजाय संख्रि होनि लाफा हरथ'ना आसारखौ लानोसै आं रानिया मन्दिराव थांनायानो दाबो फैयाखै र' बा
थख'खौ खालामनो लालायदो आरो हाबानि बिदि हा मा होनदो Hei, nggak रायलाया नोंसोर रायलाया जाबाय आंबो लानोसै एसे हांसोआनो बुरजाखा नालाय फाइनालि हांसो बेदरखौ नै आंबो देखाय नै देखायदो नामा जाथारबाय सुराखौनो लाबोनानै जाबाय दाख्लैबावै जाबाय लाफा जागासिनो जाग्रोनोसै लाफाया न'नि ना गोथाव बेदराबो जाबाय थानोसै दा बाराद्राय जाबाय थानायाव भिडिअ सिडिअ लानो बायो आङो ओरैनो हनुमान मन्दिराव थांनानै बिब'आ एकदमबारे थाब हामनायनि मन्नत बिना लाबोनानै माबा खानानै होबाय मालाय बोसोरानिखौ गोसो गैला ना नोङो मोसौफोरनिया गर्लफ्रेन्डखौ बावगारबाय आसोला मा जाबावगोन बिदिबा जारा खेबखौबो बिदिनो खालामनांसिगोन गर्लफ्रेन्ड बावगारजोबनाय नायलाय जे जात जात खालामहैयो माबा बेरायहैनोसैनो नायलाय इखौ गोलैगोन खैखा नखथा खालामबाय थागोन गावना ओमफ्राय नाव फारसे गलाय बेरायहैनो नागिरदों बिसोरो लामायाव दसे दसे ओइनै सासेयाथ' ज'ल'खरसो ओइ नै बिसोरो फैनानै ओंखाम जाफैबाय खावफि खुरख्ल'दो आङो अयथासार खावफि जादों दसे उन्दुनो लुगैबायलै गय जानोसै हर ओमफ्राय नै दाबो बिसोरो सिखाराखैयानो आङो सिखारबाय आंहा सिखारनानै रुटि नाबावलायबाय ओंखाम सोंखाम जानो बिराद बाबाय ओमफ्राय रुटि नाबाय आङो ओमफ्राय बिसोर उन्दुनानै गायजो बाबाजै अर सायगासिनो आंहा रुटि नाखांबाय नानानै दोनदों आरो संथ'वाखै संनोसै बाजोब्बाय ओंखाम जानो मेंजोब्बाय बेदर जायै जायै आमायजोब्बाय नै बेहाय बेखिनि बयबो रुटिखौनो जानोसै होनदों नालाय ओंखायनोथ' जागासिनो दं बिथिंजाय रुटि तावायाबो मोजां नङा खामसोयो बे एकदम राजबाजारनिफ्राय लाबोनो मोजां नङा क्वालिटिया गोदान बायनांसिगोन रुटि जानो फैयो खामो नुवाखैनो खामबायानो नै दसेनो आं बिदि खामबाथाय रुटिखौनो जानो सुखुयो सावगासिनो आरोना जेरै फानिखौ सिनागोन दंथारनि सिङाव मोननाया आलुजों मटर भाजा लाब्रा बानायनोसै लाब्रा जों जागोन हांसोजों दाउ ना मा होनो दाउ बिलाइ जोसा खुमब्राजों हांसो आरो होननो रोङाखैलै बावदो हांसोजों मानिखौ जोसा खुमब्रा आलु गुदुं खालामदो जाबाय ओमफ्राय आरो नै आलुजों मटर आरोना रुटि नाखांनानै ओंख्रि जाननानै होदों आङो जि गोजांदोंहाय आलु लाब्राखौबो संबाय ओमफ्राय बिथिंजाय खुमब्रायाबो जानानै दङ नालाय दै होनानै दसे उन्दुनासो थाबावलायबाय आङो थैखागोनसो नायगासिनो ओरैबायदि फिल्म नायो बिसोरो नेटा माबा स्ल' जादों दिनै ओरैबायदि फिल्म नायो मबाइलखौ फाहामना होनायखाय फिल्म दुता गाहामसिम नायो सानै जासरितसो थैखागोनसो आथिंजाय आरो सोर मा खालामहैगोन नायनोसैलां बाबुआथ' सिखारासैयानो दहाय मोना उन्दुनायानो बिराद खमथि थांग्रा जाबाय दाना फुरा फ्रेस मोनग्रा जाबायना बैसोरा गथ'आ ओइ मा खालामदों बिसोर उन्दुलांबाय खोमा बाला मिथुआथ' दहाय सानाव उन्दुनाय जायाखैना उन्दुलांबाय आंना बिबारा र' आङो हम टुर लाबोगासिनो आंनि गोदान साजायनाय न'खौ दा खिन्थिथ'आ आङो ओमफ्राय नै जोंना बेहायसो जे आं जानोसै अर सायै अराबो बेसेबा गोजानावसो ओमफ्राय लाबो आंनो मोनसे रुटि गांनै आलु लाब्रा नोंनिसो आंनिखौ हर होनदों गावासो लाबोना जाफैबाय
अ दे आंखौ देखाय Đây khảo देखायग्रोनांगोन दे नै आलुखौ लाग्रोबाय खुगायाव गब नुवाखै इसोर सानैयाथ' बिराद बिजि नायनायावसो आइया जालानो जों जानोसै गैला इसोरो जानोसै नै जों जाखांबाय दा गासिबो सासेया नै इदि जानानै दं ओमफ्राय नै इसोर गासिबो फैजोब्बाय ओमफ्राय बाबुआबो जाबाय नै बाबुआबो जाबाय अर सायबाय जोङो आखाइ सुखांनानै भिडिअखौ दोनथ'नोसै जाखांबाय नालाय एख' गैला आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बयबो दोनथ'नोसै बिदिब्ला बाय बाय लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ